हनै लोगोफोर, आं दा नानिखौ डक्टरनियाव लांनो ओंखारहोबाय दं। हाथाइ सानाया बाराथार जादों। ओंखारबाय लोगोफोर, जों दा थांनोसै। नै लोगोफोर, जों दा डक्टरनियाव मोनफैबाय। लोगोफोर, नोंथांमोनाबो सोरबाफोर हाथाइ सानाय दंब्ला जोंनि सिमलायाव फैनो हागोन। डक्टरनि नामानो जाबाय सनिया बसुमतारी। नै दा जों ओंखारबोबाय। दा जों फार्मासियाव मुलि लायनो थांनोसै। नै दा जों फार्मासियाव मोनफैबाय, मुलिखौ लानोसै। दा जों न' फारसे थांफिननोसै लोगोफोर, मानोना आथुर जादों। आं दिनैहाय खानायबो जानो नागिरदों। नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थानो लोगोफोर। जोंहानि आदाखौ लोगो मोनदों, जोंहानि आदा बियो। जों फुङाव ओंखाम जाबोआसै नालाय, दा जों रुटिखौनो जालांनोसै। लोगोफोर, नै राइट साइडजोंहाय जोंहानि न' मोनो। नाथाय जों दा आब' लाहानाव थांग्रोनो नागिरदों। मानो होनोबा आब' लाहानावसो दङ आंनि क्रिमा। न' मोनबाय लोगोफोर। लोगोफोर, जोङो दा नानिखौ डक्टरनियाव लांनानै फैबाय। बिनिफ्राय आङो दिनै खानाय बोजानो नागिरदों। खानायानो बोरैबा जाजोब्बाय आंना। न'आवनो लेंहरदों आंनो बोग्राखौ। बोनो फैगासिनो दं बियो। हनै लोगोफोर, फैबाय खानाय बोग्राया। बिखुनजोसो जायो जोङो। बोजाबाय दङ, जाथ'वाखैनो र'। फिर फोनांदो फार्स्ट स्टेपखौ। सोरबा बोजानोबा फैनो हागोन लोगोफोर।
सोरबाबो जानोबा फैनो हागोन। गामियाबो जों गामियानो लावखातायानो। देबारनिया बोनोसै लोगोफोर। लोगोफोर आंबो जाखांबाय खानायखौ। माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव लिरनानै हरदो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोनहा बयबो मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होदो लोगोफोर।